Isa, Isa, नै आं मुलिखौ लाबोबाय लोंफैद'। बोरोथो मानसियालाय? न' मुलिखौ लोंफैखाद' आं थानायावनो। दा आं गैयाब्ला नोङो मुलिखौ गारखोमानोबो हागौ। आंनि सिगाङावनो लोंफैखा। सफैबाय। सफैबाय, न' मुलिया लोंखादो। दोनना, लाबोग्रोम बेबायदि लोङो नामा? दसे रेस्ट ला नोंबो, जिरायलाय। आं लोंगोन ना उनाव? आं मानिया। नों बिदिनो उनाव होनै सानफ्रोमबो नों मुलिखौ गारखोमायोसो। आं नोंनि गारखोमानायखौ नुदोंथ'। नों बबेयाव गारदों? आं नोंखौ बुङाखैसो। बिनिखायनोथ' नोंनि बे भिटामिन बथलनि सिगाङाव हरनाया जोबलायलायनानै नोंना मानो दाबो भिटामिन गैया? नों मुलिखौ लोङा गारखोमादों। बे बाराव आङो बथलथाम लानानै फैदों। बे बथलथामखौ नोङो आंनि नोजोरावनो सानफ्रोमबो लोंबाय थानांगोन। होमबासो आं मानिगोन। न' जल्दि लों मुलिया, जल्दि लों। दोनना, आं दा लोंगोन ना? दा लोंगोन। आं लोंगोन होनदों नालाय लोंगोन। दोनल' नोङो। इसा, देमालि खालामबाय दाथा। फिसालाखौबो रायनानै लेखा फरायनो थिनहरबाय आङो। फिसालायाबो फाल्थु जानो हमदों। फिसालानो साहा फुदुंना हैनांगौ आरो आयाबोथ' फैनानै साहाखौनो मोनलोङाखै आरो नों बेबायदि गिजु खालामबाय थाबा माबायदि जानांगौ? जल्दि लोङोबा लों। न' जल्दि। आयै, नायफैलाय हनै रियाना माबायदि मुलिखौ लोंथ'नो गोसो गैयाब्लाबो दौथारनो नागिरो। आइ नों बुंनानै होफैलाय। मोनगोन दै, मोनगोन। जल्दि। आयै, फैलाय ओरै। नायलाय रियाना। बे भिटामिना ना बोरैबा ना गेसाव मोनामथारो। बिनिखायनो लोंनोनो बायो आं। एथ' गेसाव ना गोथां बोरैबा खारो। बिनिखायनो लोंनोनो बायो आं। दोनना, आं दा लोंगोन। नै मुलि लोङाखैब्लाबो आं दा एसे मोजां मोनखाबाय। नोंनि बुद्धिखौ मिन्थियाथ' आं। नोंनि बुद्धिखौ आं बुजि मोनाथ'। मुलि लोंनो बानानैनो बेमारानो हामखाबाय। बिदिब्ला लायैनि सिगाङावनो मानो बुङाखै? आं मुलिखौ लायामोन ना? मा जादों? माखौथो होख्रावलायबाय थाखो नोंसोरलाय? आइ नायलाय रियाना, दा लोंगोन होनबाबो मानिया मुलिखौ। मादि होथारनो नागिरो। आयै, नङा। इसायाना आयै मुलि लोंनायखौ बिराद गिजु खालामो। आयै, लोमजादों, डक्टरनाव दिन्थिदों। डक्टरा बुंदों गोबां दुरबल। सिगां भिटामिन बथलनि मुलि हरबाय। बे मुलिखौ आं जेब्ला होनो नागिरो लोङा। दा लोंगोन र' आं माबा मोनसे लायनि, माबा मोनसे खालामनि होननानै दौथाबनो नागिरनायाव लोङा दा। बिदिनो खाथाय थासिगोन। ओमफ्राय आं दसे गैयाबानो मुलिखौ खोरखिथिं गारहरखोमायो आयै बियो। मुलि बथलनिखौबो एथ' दाम भिटामिन मुलिखौ गारहरखोमाजोब्बाय बियो आयै। ओमफ्राय हनै दाबो गिजु। बेमार हामैनि थाखाय, दुरबलनि थाखाय गावहानो खस्थ' मोनगासिनो, बिसनानिफ्राय सिखारनो हायाखै। गथ'आ स्कुलाव थांबाय थायो। गथ'नो फुङावनो सङै खुरै जाहोनांगौ, टिफिन बनायनांगौ, न'खराव बेसेबां खामानि दङ। बेबायदि मुलिखौ लोङाबाथ' दुरबलाथ' थाखागोन ना। आयै नों एसे बुंनानै होलाय। आं नै दाबो बथलथाम लानानै फैबाय। लोंनो नागिरा। उनाव गारखोमागोन आयै बियो। आयै बेबायदि मुलि लोङाब्ला माबायदि देहा गोख्रों थानो देलाय? आरो देहा गोख्रों गैयाब्ला न'खरखौ माबोरै गोख्रों खालामगोन आयै देलाय बियो? आयै नोंनो बुंनानै होलाय। इसाया बिराद अख्रालै आयै। आंनि फंसेबो खोथाखौनो मानिया। नै जावैसो, मुलि लोंनो नागिराबाथाय दोननानै हो। आइदै उइदै बिदि जादों, बिदि खर' गिदिंदों, दुरबल मोनदों होनबाथाय थिगसे बुनानै हो मुलि लोंनो बाग्राखौ। बा आयै, बिजामादैजोंसो लोगो जालायलायदों। लोगो जानायजों मा खोथा? लोगो जानायसो नुदों नोङो। नै मोनगोनसो नोङो। बेमार जादों, नोंखौ मुलि दौनो नागिरदों। बेलाय माथो गाज्रि जाखो? नोंखौ बेमार जादों होननानै आंबो न'खर गारनानै खामानि गारनानै नोंखौ नायनो फैदों। आंबोथ' नोंखौ बारे नायफैबाय थानो हायाना। मुलिया लोङोबा लों। आंबो सैथारा बेफोरबायदि मुलि गारखोमाग्रा, मुलि लोङैफोरखौ। मुलि लोङालासिनो बेमारा माबोरै हामनांगौ? बेमार आइदि उदै थागोन। गोथां थानाय मानसिफ्रासो खस्थ' मोनो। मुलिया लोङोबा लों, मोनगोनसो नै। दे जागोन दे। जावायसो, जिरायलाय। आं नोंजों फंनैसो खोथा रायलायनो। बुं आयै, मा खोथा? खोनासंलाय फिसा, आं नोंनाव मोननैसो खोथासो सोंनो नागिरदों। खोनासंलाय फिसा, नों बबेनि आरो नोंनि न'आव सोर दं? नों माबायदि मानसि, माबायदि आखलनि, माबायदि केरेक्टारनि? नों मा गामिनि? नोंनि बंस'आ माबायदि? आं जेबो मिथिया। नाथाय नोङो आंनि फिसाजो इसाजों गोरोबनानै दङ। औ आयै, नों मा बुंनो गोसो? नों मा सोंनो गोसो? सोंजागोन आयै। इसाया बुंदों दैजिनि खाथिराव नों आरो इसाजों गोरोबनो गोनां जादों। नाथाय आं बेखौसो सोंनो नागिरदों। नों दैजिखौसो नागिरनानै फैदोंमोन। नों दैजिखौसो हास्थायो। नाथाय दैजिखौ दोनथ'नानै हरखाबै नोङो आंनि फिसाजोखौ माबायदि गावनि आंगो खालामनानै लानो सानखो बा लाखो? नों आंनि फिसाजोजों साननैसोनि थाखायल' गेलेनानै नोङो उनाव लासै आंनि बियायं दैजिखौसो आरो नों लांफिननायनि सालु खालामाखैथ'? आंनि फिसौ रानिखौसो नोङो लांफिननायनि बुद्धि खालामाखैथ'? आं एसे दाउट जादों। नंगौ आयै, आंनि गुबै थांखिया दैजि आरो रानिखौमोन। नाथाय बिसोरखौ लोगो मोनैनि सिगाङाव जाफुं आरो इसाखौ लोगो मोनग्रोदों। औ, ओमफ्राय?
जेब्ला जाफुङा आंखौ न'आव लाबोयो आरो इसाया आंखौ आलासि सोङो, मिथिया बिसोरजों थानानै रायज्लायनानै ज' जानानै आं गोबायदि मोन्दों बिसोरखौ। दा आं बेखौ मिथियामोन जे इसा आरो जाफुङा न'खरनि मानसि जायो। उनाव जेब्ला आं इसा आरो जाफुंखौ बिदाय होनानै ओंखारलाङो दैजिखौ लोगो हमनो, थिग आं बेबायदिनो दैजिखौ लोगो मोनबाय आरो दैजिखौ आं लानानै बे न'आव फैफिनो। अब्ला उनाव गासैखौबो मिथिबाय जे दैजिजों आरो इसाजों बिब' बिनानाव। दैजि आरो आं आरो इसा जेब्ला जों ज' साथामजों जानानै रायज्लायलायनो मोनबाय, अब्ला मोनथिनो मोनबाय जे दैजिया गुबुनजों हाबा जाबाय आरो दैजिया आंखौ गोबां रिकुवेस्ट खालामबाय आरो मोनथिनो मोनबाय जे इसाया हारसिं। नाथाय आं इसानि माखासे दंखौ मोनथिनानै आंनि गोसोआ मिथिया मानोबा दैजिखौ हगारनानै इसाजों नांथाबना थानो गोसो जाबाय। आरो मोनसे खोथायै थारखौ बुंनो थाङोब्ला आंहाबो बे संसाराव आंगो होननानै रावखौबो बुंनो गैया। दङब्लाबो खालि दायो इसा आरो जाफुंल'सै आरो नोंसोर आंगो। खोनानो मोन्दों आं देरनानै उन्दै समावनो आंनि आफाखौ हाजोआव थांनायाव मैदेर गाथारदों होननानै। आफाखौ मैदेर गाथारखांनानै आइया जेब्ला हारसिं जायो, अब्ला आइया आंखौ 6 मासनि उन्दै गथ'खौ गारनानै गुबुन हौवाजों थांफिनदों होननानै खोनानो मोन्दों। जेब्ला बिमाया गुबुनजों थांदों आरो बिफाया मैदेरजों गाथारजादों, अब्ला आंनि आइनि बिनानाव आदै मादै बिसोरो आंखौ खांदों। उनावहाय आदैयाबो पेरालाइस जानानै थाबाय, मादैयाबो केन्सार जानानै थैबाय आरो आदै मादैमोननि फंबाय 2 दङ, फिसाला 2 आंनि फंबाय। हायाबो खम। दा बिसोरबो फंबाय 2याबो हाबा जाबाय, गाव गावनि न'खर खालामबाय आरो बिसोरनि हिनजावफोराबो एसेबो मोजां नङा। स' आंखौ रावबो आंगो बायदि खालामनानै लायासै। बेयाव आं आलाय आथानि जाबाय। दा आंहा रावबोआनो गैला आंगो होननानै। आं न' बां गासै बंस'फोरखौ नागारनानै दा इसाजों नांथाबनानै दङ। आं मिथिगौ हरखाबै इसानि जिउआव आं गोरोबना थानाया बयनिबो गोसोआव सोंलु जानो हागौ। नाथाय आंखौ फोथाय, नोंगौ आं दैजिजों सानसे समाव दङमोन आरो रानिया आंनि फिसा। जेब्ला बिसोरो आंखौ नागारनानै गुबुनजों खुसि दङब्ला बिसोरो थाथोंसै, जायजों खुसि बिसोरजोंनो बिसोरो थाथोंसै। आं दा सासे फिसाला मोनबाय जेराव जाफुं आरो सासे समायना रमायना अनसुलि सासे बिसि मोनबाय इसा। बिसोरखौ लानानैनो आङो थैस' थांस' अराय समनि थाखाय थांनानै थागोन। बिसोरजों संसार जागोन, सुखु दुखु बिसोरजों लोगो लाज्लायगोन, हिखा दिखा होनायाव फिसाज्लाखौ सहाय होगोन होननानै आं समाय लानानै थांनानै दङ बिसोरजों। आंखौ फोथाय। नंगौना? दे, नों जुदि सैथोयैनो बुंदोंब्लाथ' मोजाङानो। नाथाय आंनि फिसाजोनि जिउखौ नों दा गेले। आंनि फिसाजोआ उन्दै बैसो दाबो। उन्दै बैसोआवनो बि हाबा जानो गोनां जादों। गोबां स्ट'रि दङ आंनि फिसाजोनिबो हाबा जानांनायनि। नाथाय आंनि फिसाजोआ दा रान्दि जानानै दङमोन। नों हरखाबै बोजबफैबाय। दे, नोंहाबो बिदि जाथाय आरो आंनि फिसाजोआहाबो गोबां जाथाय। दा नोंसोर सानैजों बुजिलायज्लायनानै गावजों गाव मुगैज्लाया मुजुज्लाया सानैजों थांनानै थादो, रुजु रुमु संसार जादो। नोंसोर जुदि मोजांब्लानो जोंहाबो बेयाव बुंनो गोनां जेबो गैया। फिसा, फोथायबाय नोंखौ। आंनि फिसाजोखौ नोङो जेब्लायबो खुसि लाखिसिगोन आरो जेब्लायबो नोङो आंनि फिसाजोजों नांनानै थागोन होननानै। मोजां मोनदों आं नोंसोरनि अनलायनायफोरखौ नुदों, गोजोननाय मोनदों। आं गोबां ट्रल खालामदों नोंसोरखौ, नाथाय आं गासैखौबो थिगखौनो नुदों। नों जेरै आंनि फिसौखौ बोसोन होदों, आंनि फिसौखौ नों गावनि फिसा बायदि अननानै नोङो दैदेनदों, आं जोबोर मोजां मोनदों। फिसा, आंनि फिसौ जाफुंखौ नोङो गावनि फिसा बायदि अन आरो आंनि फिसाजोखौ जेब्लायबो नोङो गावनि आंगो बायदि खालाम, जाहाथे उननि संसाराव आरो जेबो गुलाय गुजाय नोंसोरनि जिउआव फैफिना। आं बेखौनो हास्थायो। नोंसोर मोजांब्लानो जोंनिबो मोजां। आरो आंहा रावबो फिसा गैला, नायल' जाल' सासेल' फिसा इसा। बेनो आंनि जिउ, बेनो आंनि इयुन। जोंनि दंनाय मानि उनाव गासैबो नोंसोरनिनो जागोन। जोंहा गैया नङा बिहाव बिखुनजोनि मोनलांनाय गोबां सम्पति दङ। जोंहा बे बिहाव बिखुनजो गैला। बिहाव बिखुनजोआ जोंनो होलांजोब्बाय गासै धन सम्पति। दा जोंनि धन सम्पतिखौ सोर मोनगोन? नोंसोरनो मोनगोन। जेब्ला आंनि फिसाजोजों नों जेब्लायबो आंगो बायदि थायो। जोंनि इयुना नोंसोरनो। फिसाफोर, दे बेबायदिनो मोजाङै थाज्लाय जाज्लाय। आंनि फिसौआ नोंजों मानो एथ' हरखाब गोमोन जादों, नोंजों गोरोबदों? थारखौ बुंनो थाङोब्लाना जाबायसो। आंनि फिसौआ
जोनोमनिफ्रायनो बिफानि अननाय मोनाखै होनब्लाबो जायो। मानो मा बिनि बिफाया बिखौ अनामोन नामा? अनाथ' बुंनो हाया, अनोमोन, थेवबो गोबां फाराग दङमोन। माब्लाबा खोन्थासिगोन। अनो अननाया, थेवबो गोबां फाराग दङ। दे जावैसो, माब्लाबा मोजां रायलायसिगोन। बिदिब्ला आं दिनैनि बेलासे थांनोसै न'आव। हाब दानो थांनोसै आरो आयै, साननैसो थाबाव। न'आव रायलायहरग्रोनि आं। न'आवबा मा अबस्था? न'नि मानसिफोरा थिगैनो था होननानै बुङोब्लालाय थालांसिगोन सानैसो।